Tini hainyo hai simna amchayo botol selaimani koktuma 65 nukungni 164 butar tipra mothani bana romkha tei o pandao phaimanjaka MDC Robindra Debroma tei MLA Biswaketu Debroma 2023 chongmari ganarek tipra mothao tebo hapmani bangrek hainyo hai tini o simna amchayo bo kwbangma tipra mothana hamjagui tipra mothani bana romkha Hambai di जों दागिया हातियाव कायसा जयनिं प्रग्राम जयनिं प्रग्रामाव फाइनाल जोंनि बरमगोनां MDC जोंनि tipra mothani डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जोंनि TWF नि सेक्रेटारि दावरते गुबुननि जेसाव फाइजाक तिनि नियाव पान्दानि बिसिंख्रि जों तिनि अ जागा 64 फेमिलिनि 164 voters तिनि बुबाग्रानि थानसानि लगे फाइमानि बागै जे फाइनाल रत्न जतननो आनि हामजाकमा याफारो अमाहायकेनो जों बोसोरगांनि सामु जोंनि भिलेज कमिटि ते विधानसभा इलेक्शन ते जोंनि मोथांजाकनाय जे लामा कायसा ग्रेटार त्रिपुरान आमनो पयतो खालायनो जोंनि त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा साराक दाबो गुबाग्रानो लगिरनानै बागै साइतो लायजाक ते आं कयनाय दिनि अ पान्दानि बिसिंखै जत त्रिपुरा सारकनो फादि पार्टिनो तो जायगायाव जों बुबाग्रानो वाइसा लगिरिवै जोंनि दफानो फिलखानि याप्रि सालायो हामबाय ब भिलेज नंगौ खाकिया बिसि दिनि अ जायगा पूर्व सिमना बिसि सिमिनो ते कुनु बिसिख्रै एकटा बिसिनि प्रग्राम दिनि बसखांनि भिलेज कमिउनिटि बसला वाखं जातो आबो तो जों साइमान तो त्रिपुरा हास्तियाव दाबो जोंनि बुबाग्रानि जे फान बाय आस्तुखै त्रिपुरा सा फानसांमानि थिनांगो तेबो अमहाय जयनिं प्रग्राम प्रत्येकटा बिसिवनो खायनानि बागै रेडि खालायजाक जों दाबो जरा फाइकान गाबोन दरक साइमानो गसखांगो डिस्ट्रिक्ट वाइज जे डेभलपमेन्ट फेमिलि भिलेज कमिउनिटि अमले ताफु जरा एक्सन का अब तो डिस्ट्रिक्ट कमिटि हयते जों आजागा DM नो चिनि बरम चिनि डेपुटेशन नि ब्लाइ रिखा एके अब राज्यपाल नि आरो सगिना परे अब बरक बिचार विश्लेषण खायमानि याबुलो बरक स्टेप नानाय के सार नंनि नलेज भिलेज कमिउनिटि बोर्ड उता दंनो अबयस्से मांगनाय इनिया कुनु उपाय सिक्रिया अच्छा ठीक আছে jangan ini busuk family tu boy or joining kebeka tasing sini service kedun bisinte busung khnaka जों 64 families ngate butar sanga khito 164 ni tasing saka sung khnaka gang obno belakhina tongkhogo tini sini purbusina gisiwo obaheke जों bobagrani je naharmungo yapri rimankha ga agi गोबांमा जों साइमानका आगिनि सिमनि जे बनजि दं फायगा सिनि द फरक थंजागै वानजि द फरक बाय जोंहाबो नुगैन दङ सिंगापुरबो जों मुसुङो जे निजिनि केरियार न सिमनो सोनामै थांनानै तामके आं साइटिका सदर बसर बानजिउ आजागो आं मोनसे सेदे मार्ग न आबाहिनि निजिनि केरियार न सोनामै थांनानै वान सब्लायो हेबां वान सुका जों अबाहायके सिनि दफावो दमु निजिनि केरियार न सिमनो सोनामै थांनानै बागै वान सुका गाय थिनांगो इन फ्यूचारो सिनि दफानि थंला ओंगै थांनानै बागै मुसाबन तंला हामान तिनो वान सुका जे आं नाहारि फाइमान गां तागि आपे पिउ तंमानि गारन तिनि या प्रिसेमान कारण गाय आं वान सुका बुबाग्रा जे बुबाग्रा लामानो मन लास्ट मुभमेन्ट हिमै नायसवानो कारण गोबां मागिनि सिनि टिभिएफ रगो नुखा आरो रगो या प्रि गोबां मनो रैखा nga abobo hamiya kahamno hanpano ab moment tei tahu jora chini to farm thangjanani lama sogisuk lak nai wan sugai tini bubagrani lamao ang phaika ngai tabuk nai nai kang kai ta bubagrani kaisa bin ideology nugo bo ngakai
जे बिनि उनख्लोगो तंनाय रखनो यासि सरि सामनि नुगिया तामके जों थानसांनानि ताबुक जों मथानि बिसिंतै कबर गय बेलाकनो मिनिंफुल नों जाबा मथा ताबुक कायसा नायि जों खोदोंनो नों सासुकानखौ सासु सिमानानो फियाबा नोंआबो 10-15टा बाहायके एक खायजों होखाय आपनो सासुनान खमाटाके केबल थनि तंगिया ना वान सुका जे राजां होके फाइदिसिं बसकां हिमलायानो देसिं हिमलायै थानजाय सामुताङानो अजाराव अराय परै इंगानि जराया हनि जे राजा महाराजा साग्लाय दङ गाबनो वान सुका जे राजानि बिसिंतिनो कायसा सिनि नाहारमुं सिनि बसकांगो सिनि जेनारेशननो सनामिति सनानि मानदाय सकाय तो बरनै तंनायनो हनपानो सिनि दफानो जों थांनानै लामा मोथाङै तिनजानो लामा हांखो एकमात्र बबागन लामा होनो वान सुगसे दिना अ यात्रिनो सेव बेलायखनो हामबाय नि नों बा माथना हाय आईपीएफटी ताम लिडारशिप ताम तंगनि आंथ' लिडारशिप कुनु गरै जास्ट इउथ' आबायके हिंनि सामखाय दं आनिखाय बिमान देब्रमा आनि मुं गजराना